যতন খুলুমকা তৈ হামবাই মারো চিনি মিডিয়া বন্ধু রকম जों दिनै बेलायखिनो खाथुं खाजां लायजाक तामनि बागै हिमालय जों जतन साइमानो दिनै 18 तारिख तै खोना हंगे 19 तारिख अगस्त जों साइमानो 19 तारिख अगस्त जोंनि त्रिपुरानि सर्वश्रेष्ठ राजा महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर बिनि आचेमानि साल इ साल जोंनि त्रिपुराव जों त्रिपुरा सारनि बागै बेलायखिनो खाथुं खाजानि साल तामनि बागै हिमालय महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य त्रिपुरा सारनि बागै याखाबा त्रिपुरा हासेन बागै जेसुक सा खलायलांखा आबो बिनसे सिगां राजारक बसुक आसक खलायलांलिया आबोनि बागै बनो जों साइमानो आधुनिक त्रिपुरार रूपकार नै मानो बनो के काजै खोना बिनि साल आसेमान साल जों मानमानि बागै जों बेलखेन खाथुं लायजाक टेकाइसा कक आं चिनि टिएनएनि तरफ থেকে যত্ন খাকা হামি আফাদা मुचुङो तामनि बागै हिमालय जों इ कताल सरकार फाइमेन यागुलो जों एबनो चिनि जोरावलो दाबि दंमोन जे महाराजानि आसेमानि सालनो जाहाथे गभर्नमेंट आबनो छुट्टी डिक्लेयार खालायनायनि उनथुं नै जों फ्रम द बिगिनिं अर्थात चिनि सरकार कताल फाइमेनि पर थेकेनो जों आबो चिनि दाबि खालाय फाइमेनि जों कयेकबार मेमोरेंडम न बरखाय चिनि सरकारनि थानि चिनि चीफ मिनिस्टार থেকে आरम्भ खाय कैबिनेट प्राइम मिनिस्टार याखौनो जों आबो रखा आबो 2-3 बार रखा इंगे इ सालनो जों मानमान बागै बेलायखान खाथुं खाजां लायजाक इंगे बिनि आसेमेन सालनो जों खना बेलायखान बिफिटिं मेनारो जों ऑब्जर्व खालायलायनो हनै वान सुलायजाक चिनि मेन प्रोग्राम होनाय टिएनए रनि तरफ থেকে मानदायो चिनि सेंट्रल टिएनए ते मानदाय डिविजन टिएनए बरबागै जों कोलाबोरेशन खालायो आ प्रोग्राम नो खायनाय चिनि प्रोग्राम तंनाय चिनि सार एनसी देबरमा ते पार्टी आईपीएफ तिनि एजीएस सार मंगल देबरमा बबाहिनि चिनि प्रोग्राम तंनाय ते आ जगहनि लोकल एमएलए चिनि सार धीरेन्द्र देबरमा बबाहिनि चिनि प्रोग्राम तंनाय नै कनसेंट जा इगे आबनो कारिबो सारा त्रिपुराव चिनि प्रोग्राम जों चिकन भावे खालायलायनाय हनै साख्लायजाक चिनि टिएनएन तरफ থেকে हिंखाय যত জায়গানো কম বেশ प्रोग्राम तंनाय आबन बिसिङो सबसे खुरसा जागनाय हिंखाय जेमन विश्रामगंज आ जगह टिएनए बाय ते पार्टी आईपीएफ डी इन कोलैबोरेशन खला जगह काहाम खला प्रोग्राम खायनायनि कक ताकारजलाव खायलायनाय हिंखाय साइड बाय साइड ते कैसा तुलासीगढ़ राजनगर आरो भाइनो प्रोग्राम काहामनाय हिंखाय चिनि टिएनए इन कोलैबोरेशन ते कैसा प्रोग्राम खायनाय आबंखाय उत्तर महारानीपुर कम्युनिटी हल आ जगह चिनि टिएनए रबो जथेष्ट इनवल्व होङा प्रोग्राम नो खायलायनाय आ जगह चिनि राज्यनि मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर ते फरेस्ट मिनिस्टार सार मेबर कुमार जमातिया बारो प्रेजेंट तंनाय हनै कनसेंट जा इंगा आबोनि बागै आं सारा त्रिपुरान बरकनो चिनि महाराजानि आसेमान सालाव जतन खाका हामिया फारो ते चिनि समस्त टिएनए ताखो बुखुक संनो भाइनो खाका हामिया फारो तामनि बागै हिमालय चिनि जे दाबि तंमनि आबो जों कायसा अन्तत फुलफिलिं राखा आबन कारि चिनि दाबि तो तेबो दङो ए दाबि रंना हायनो मायासा पर्यन्त जों चिनि सरकारनि थाखाय जों दाबि जानांबाय थानाय हामबाय।